खुलुमबाय मैया जिथु जाथाय जालांदों बिसोर बहुत आंनि सायाव अयनाय खालामदों आंखौ खुगा होथेदों मेगन खाथेदों उनथिंनिफ्राय फैनानै आं जेबो गमखौनो मोनासै मानि थाखाय फैदों आं बेखौ जेबो हमनोबो हायासै जाथाय जानाय समाव न'आव रावबो गैयामोन नामा? रावबो गैयामोन आइयाबो गामियाव आरज गाबनायाव थांदोंमोन मालिकआबो बायजोआव दंहैयोमोन बे समावनो बे जाथाया जादों बिनानावनि सायाव जे एसेबां माने अयनाय खालामबाय बेजों लोगोसे न'खरनि माबाफोर माने बेसादफोरखौ एसे बिदि खहा खालामदों नामा? औ खालामदों आइनि गद्रेजनि सिकलखौ हास'नानै फैसा लाना थांदों एसे 1000से दंमोन बेखौ लाना थांदों ओमफ्राय हि जोमफोरखौ गालाय गुजाय खालामना गालांदों आरो जोंनि रुमावबो हाबनानै बायदिसिना नायगिरदोंमोन जानो हागौ जेबो मोनलाङासै जोंनि रुमनिफ्राय जाथाय जानाय समाव बिनानावा न'आव बहा दंमोन? आङो ओंखाम जानो होननानै सिखारदोंमोन बेयावनो बोरमानि फागाखौ हास'ना होदोंमोन नामाथाय आं बेखौ मिथियासै उनाव बोरमाया गाबना फैनायलाय आङो दरजाखौ खेंनानै बोरमाखौ खाना थांदोंमोन उनावहाय दरजानि साबिखौबो आं खुलिनानै बोरमाखौ खानो थांनायाव बेखिनिया जाथाया जादों बिनानावनि सायाव जे माने एटाक खालामबाय बेनि सिगाङाव एसेबो उदिस मोनाखैमोन ना? जेबो उदिस मोनासै एसे आन्दाज खालामनो हादोंना हायाखै जाय बिथांमोना माने एटाक खालामदों एसे सिनायनो हादोंना एसे राव फावफोरखौ रावखौ बिसोरो हिन्दी रायलायदों ओमफ्राय जे समाव आंखौ खुगा होथेदों मेगन खाथेदों बे समाव बिसोरो एसेबो राव होआखै जेबो खनसेबो माथो मोनासै आङो उनाव समावसो बिसोरो हिन्दी रायलायनानै गारिनि साबिखौ बिदोंमोन उनावहाय आं इसोर हिन्दी रावजों बुंनायलाय आंनि माथोआ स्पस्त ओंखारिलाय आङो एसामिसैनो हाबा दाहा बुंनायसै आं गारिनि साबियालाय बहा आंनाव थानो होननानैहा बुंनायाव बिसोरो आंनाव माजों हानाय आं बेखौबो मिथिया मोदोमफोराव हाना गालांदों आखाइफोराव आथिंफोराव बिनानावखौ गाग्लोबनाय समाव एसे बिदि होस्रि खावनो हानाय मोनसे केपासिटि दंमोन ना? आं होस्रि खावनो जेबो सुबिदाखौनो मोनासै जि समाव बे खपा होथिनाया गदोंमोन बे समाव आङो होस्रि खावनो नाजादोंमोन नाथाय रावानो ओंखारासै दायनिगिरिफोरनि सायाव माबायदि साजा मोननायखौ बिनानावा लुबैगोन जिहेथु जोबोद गाज्रि रोखोमै बिनानावनि सायाव माने गाग्लोबदों मा लुबैयो बिनानावा? बेखौ जि आयेननि सायाव बा पुलिसफोरनि सायाव जा एजाहार होना दोनदों बिसोर जा खालामो आइजो माहारिया जिहेतु माने बिदि भुगिनांगौ जायो माखासे माने जाथायजों बोरै सांग्रां जानो थाखाय खावलायगोन बे समाव गासैबो माने आइजो माहारिखौ बिदि दुथांफोरनिफ्राय बोरै सांग्रां जानांगोन? आं सानो आंनि सायाव जि उदखारि खालामना गालांदों बा आंनि सायाव जि साजा होदों जाहाथे गासैबो बर' आइजोफोरा सांग्रां जानानै थायो बा लामा सामायाव ओंखारालाबानो न'आवनो मोनानाय समाव हाबसोनानै थायो आं बेखिनिखौनो लुबैयो आচ্ছা मैया 10 अक्ट'बर सनिबार सानाव मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव माने आं गैयि समाव आं गैयामोन बे समाव न'आव आरो आंखौ न'आव गैयि सुबिदा लानानै सानैसो सिनाय मोनै दुथांफोरा आंनि न'खराव फैनानै आंनि बिसिखौ गाज्रि रोखोमै जखम खालामदों बिथांमोना आंनि बिसिनि मुङा मोनस्रि बर' गामि दिउरियापारा मरंगादल जितु माने जाथाय जालांबाय बेयो जोबोद माने गाज्रि रोखोमै जादोंमोन नामा? जोबोर गाज्रि रोखोमै जखम खालामदों बिथांमोना बुदों खर'आव बुदों आथिङाव बुदों आखाइफोरखौ खाख्रबदों बिथांमोना बिनि उनाव खायसे हाना होदों बिथांमोना आथिं आखाइयाव एसे हानानै गालांदों बिथांमोना माजों हादों? दा बे हानाया बिथांमोना खुजोंसो हाबाय नामा काजिनि खु जायखिजाया माबा मोनसे माबाजों हाबाय बिथांमोना माने गाज्रि रोखोमै खालामदों एसेबां गिदिर मोनसे जाथाय जादों बेयाव सोरनि आखाइ दं होनना सानो फंबाया? एसेबां मोनसे दुखुनांथावना आरो मोनसे गाज्रि जाथाय जादों गिथावना जिहेतु बे समाव राजखान्थिनि मोनसे दुंहाव बारहावाया सोलिगासिनो दङ बेखायनो आं सानो
बेयाव माने राजखान्थिया लोब्बा जानानै दङ होननानै आं सानदों फंबायनि न'खराव बिसोरखौ स्पेसियेलि बे राजखान्थिनि थाखायनो टार्गेट खालामनाय जादों नामा बेखौनो होनना सानदों आं दा दा फंबाया जाय दायनिगिरि बे दायनिगिरिफोरनि सायाव माबायदिहाय माने साजा मोनजानायखौ लुबैगोन आं दिनै जोंनि बे खैराबारि थानायाव आङो बिथांमोननि हेंथायै आङो एजाहार दाखिल खालामबाय दा माने बिथांमोनखौ जाहाथे आयेननि सायाव आङो माने फोथायनाय दङ बिथांमोना ओइ दुखिखौ माने जाय दायनिगिरि बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो हमनो हायो आरो माने उचित खास्ति होयो बेखौ आं आसा खालामो जिहेतु फंबायनि न'खरावनो फैनानै माने जाथायखौ खालामदों दा बे हिसाबै माने बेसेबांखिनि लेभेलसिम माने गाज्रि माने बिथांमोना जिथु साननो हादों दा बेयावहाय माने स्पेसियेलि माने माबा पार्सनेल रिभेन्सफोरबो थागोन नामा पलिटिकेलनि बादैबो बेबायदिथ' आंहाथ' बेबायदि पार्सनेलि रावजोंबो जेबो माने दासिमहालागै बे रखम पार्सनेलि जेबो सुथुर बा बेबायदि आं गावनो माने मोनदांनाय मोनाखै जेनेबा जिहेतु बयजोंबो माने गोरोबनानै खामानि मावगासिनो दोङो माने समाजाव बे हिसाबै माने रावजोंबो माने बेबायदि पार्सनेल माने हेंथा गैया होनना आं गावनो सानो दा फंबाया जिहेतु माने न'खराव मोनसे गिदिर जाथाय जालांबाय बेनि गेजेरजों रायजो राजाखौ माबायदिहाय सांग्रां जानो थाखाय खावलायगोन बेखौनो खावलायो आं जाहाथे दुथां बा जायफोरा माने गाज्रि खामानियाव सानफ्रोमबो गाज्रि खामानिनि फारसेनो माने बिथांमोननि नोजोरा थाबाय थायो बिथांमोन बायदि मानसिनिफ्राय जाहाथे जोङो जानगाराव थानांगोन बिथांमोन बायदि मानसिखौ जोङो मिथिनो नाजानांगोन मिथिनानै बिथांमोन बायदिखौ जोङो जाहाथे आयेननि आखायाव गथायनायनि जों राहा लानांगोन কথাটোত মই বাৰুকৈয়ে খুব প্ৰকাশ কৰিছোঁ বাৰুকৈ দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ এই দুখৰ সমভাগী আমিও নিশ্চয় মহিলা হিচাপে আমি সমভাগী হ'ব লাগে কাৰণ এগৰাকী মহিলাৰ যেতিয়া এনেকুৱা ধৰণৰ নিৰ্যাতন হয় তো আমাৰ সমাজত তেনেহ'লে আমি নিজকে ভাবিব লাগিব যে আমাৰ আচলতে নাৰীসকলৰ বাবে নিৰাপত্তাহীন তো ইয়াৰ কাৰণে আমি চৰকাৰী যিমানখিনি সাংবিধানিক আমাৰ মানে নিৰাপত্তা আছে সেইখিনি আমি ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে আৰু সোনকালে দুখীৰ ওপৰত মানে তদাৰক কৰিব লাগে তেতিয়াহ'লেহে আমাৰ মহিলাসকলৰ কাৰণে অকণমান হ'লেও আমি স্বাধীনতা বা ঘৰখনতে চলি থকাৰ কাৰণে অকণমান মানে সকাহ পাম নিশ্চয় যদিহে আমি এইটো ক্ষেত্ৰত পিছ পৰি থাকোঁ তেনেহ'লে আমাৰ মহিলা সদায় নিৰ্যাতিত হৈ থাকিব আৰু আমাৰ কাৰণে যিমানে মানে সাংবিধানিক আইন নাহক কিয় সদায় সেইখিনি মানে ফলপ্ৰসূ নহ'ব তেতিয়াহ'লে আমাৰ সমাজখনত আমি স্বাধীন দেশৰ নাগৰিক হিচাপে আচলতে আমি ক'ব নোৱাৰিম তো এতিয়া দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ আচলতে মানৱীয়তা থাকিব লাগে মানুহে মানুহৰ কৰ্ম চিন্তা চৰ্চা কৰিব লাগে আৰু ইয়াৰ কাৰণে আচলতে দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ তো ইয়াৰ কাৰণে যিমানখিনি সহায় কৰিব লাগে তেওঁলোকক মই এগৰাকী মহিলা হিচাপে সহায় কৰি আহিম আৰু এইটো দিশত আমি বাৰুকৈয়ে দেৰি নকৰি আচলতে খুব ততাতয়াকৈ হ'লে আমি আইনী ব্যৱস্থা ল'ব লাগে খৈৰাবাৰীৰ মাজমজিয়াত তেনেকুৱা এটা মানে ঘটনা হ'ব পাৰে নাৰী সুৰক্ষা কিমান আছে বুলি ভাবে আজি তাৰিখত তো নাৰী সুৰক্ষা আছে বুলি মই নাভাবোঁ কাৰণ এতিয়া সন্ধিয়া 7টা বজাতেই যদি আমাৰ নিজৰ ঘৰখনৰ পদূলিতে এনেকুৱা ঘটনা এটা হ'বলৈ পাইছে নাৰীৰ সুৰক্ষা আমাৰ ক'ত আছে তেতিয়াহ'লে আমাৰ নাৰী সুৰক্ষা এতিয়ালৈকে নাই বুলিয়ে মই ক'ব খুজিছোঁ কাৰণ নিজৰ পদূলিতে এনেকুৱা ঘটনা কেতিয়াও হ'ব নাপায় আৰু এইটোতো এটা মানে আমাৰ সমষ্টিতেই EM আছে MLA আছে আৰু খুব সুন্দৰ প্ৰশাসন আছে তৎসত্ত্বেও আমি নাৰী হিচাপে কিয় সুৰক্ষিত নাপাওঁ এইটোহে আচলতে চিন্তা কৰিবলগীয়া বিষয় বুলি মই ভাবোঁ দুখীৰ ওপৰত কি ব্যৱস্থা লোৱাটো বিচাৰিব তো দুখীৰ ওপৰততো ইমিডিয়েট মানে দোষাৰোপ কৰিব লাগে আৰু তেওঁলোকৰ যিখিনি মানে অন্যায় দুৰ্নীতি দুৰ্বৃত্ত আৰু ভণ্ডামী আচৰণ সেইখিনি আমি সোনকালে বিচাৰিব লাগে তো ইয়াৰ কাৰণে আমাৰ বিহিত ব্যৱস্থা হয়তো আইনীগতই নিশ্চয় হ'ব নাৰীসকলে ইয়াৰ প্ৰতি কেনেকুৱা মানে জাগৃত হ'ব লাগিব বুলি ভাবে তো মহিলাসকলে আমি একত্ৰিত হ'ব লাগে মাৰ বান্ধি ওলাই আহিব লাগে এগৰাকী মহিলাৰ দুখ হ'লে আমাৰ গোটেইখিনি মহিলাৰ দুখ হৈছে বুলি আমি সকলোৱে ভাবিব লাগে আৰু এই সচেতনটো যদি আমাৰ নাথাকে তেনেহ'লে আমি মহিলা হিচাপে আচলতে সদায় নিৰ্যাতিত হৈয়ে থাকিম সদায় নাৰীৰ ওপৰত নিৰ্যাতন চলি আছে বিভিন্ন স্থানত আজিৰ তাৰিখত মানে খৈৰাবাৰীটো তেনেকুৱা হ'ল মানে ভিক্টিমজনৰ নামটো কি আছিল এনে ভালকে বুজি পোৱা নাই ভিক্টিম মুনশ্ৰী বড়ো নামটো কি আছিল মুনশ্ৰী বড়ো গাঁওখন কি আছিলে মৰংগা দল চিনাকুনা প্ৰাইমাৰীৰ আণ্ডাৰতে পৰে এইটো যিটো ঘটনাটো হ'ল মানে কাৰ হাত থকা বুলি ভাবে ৰাজনীতি কিবা চলমান আছে নেকি ইয়াতে কি ভাবে আপুনি
এতিয়া বৰ্তমান সময়তো ইলেকশ্যনৰ সময় আৰু এতিয়া সন্দেহত আচলতে সঠিক উত্তৰটো নোলায় তথাপি তেনেকুৱা বুলিয়েই সন্দেহ কৰিব লাগিব আৰু সন্দেহটোৱে যে ইমান সঠিক হয় সেইটো নহয় বাৰু ইয়াতে নিশ্চয় মানে সঠিক ব্যৱস্থা যেতিয়া হ'ব তেতিয়া আচল ৰূপটো ওলাব নিশ্চয় তো ইয়াৰ কাৰণে আমি আইনীগত ব্যৱস্থা ল'ব লাগে আৰু সকলো মহিলাকে মই আহ্বান জনাইছোঁ যে এগৰাকী মহিলা যিহেতুকে নিৰ্যাতিত হৈছে তো আমাৰো ছোৱালী ডাঙৰ হৈ আহিছে আমাৰো সন্তান আমিও এগৰাকী মহিলা হিচাপে সমাজত আমিও সদায় সুখে সন্তোষে থাকিব বিচাৰোঁ অমানৱীয় কাৰ্যক্ৰমত আমিও লিপ্ত হ'ব নোখোজোঁ গতিকে ইয়াৰ কাৰণে আমি বিহিত ব্যৱস্থা লোৱাৰ কাৰণে নিশ্চয় আগবাঢ়িম